खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि बेन्दोंआव थानाय खुंग्रिं ओनसोलनि उदांस्रि सनापुर गामिनि थागिबि सुमन्त नार्जारिनि 20 बोसोर बैसोनि अनजालि बिसि कबिता मोसाहारिया गोमानानै दङ। बिनिनो फिसाय सुमन्त नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला थांनाय अक्ट'बर 19 खालारखालि बिथांनि बिसिया रुनिकाटा बाजाराव मैगं फाननो होननानै फैनायनिफ्रायनो जेबो खौरां मोनफिननाय जायाखै। सुमन्त नार्जारिया गावनि गोमानाय अनजालि बिसि कबिता मोसाहारिखौ सोरबाफोर नुयोब्ला खौरां हरनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायहरदों। ओरैहाय बे गामिनिनो गावबुरा जहन नार्जारियाबो गामिनि जानानै बुंथियोदि न'खराव जेबो बेले बेजे जायाखैमोन। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुयोब्ला खौरां हरनो रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायहरदों। खौरां दैथायहरनो थाखाय 9864306093 एबा 6026882185 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। हरिनागुरि गोजौ फरायसालिनि मानगोनां मुरसि सुपेन चन्द्र ब्रह्म फोरोंगिरिखौ फोरोंगिरि बिबाननिफ्राय आजिरा मोननायनि उनाव बिदाय होबाय। फोरोंगिरि बिथांनि बिहोमाखौ बुंनानै फोजोबहायै। बिथां गेदेमाया खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे साबसिन फोरोंगिरि सायख' आफादजों सायख'जानाय थामथि साबसिन फोरोंगिरि। मैया डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानसिम थांनाय लामानि अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो बर' बिफाननि न'मा बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। बर' थुनलाइ आफाद आरो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिया बानजायनाय बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' आरो गाहाय नेहाथारि प्रसन्त बर', डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बिबान मोनथ'नाय गिसिया प्रफेसार लीलाकान्त नाथ, आजिरा मोननाय प्रफेसार भीमकान्त बरुवा, गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार भुपेन नार्जारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंगिरि बिजितगिरि बसुमतारी, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबां बिबानगिरिफोरा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। धेमाजि जिल्लानि आवथायाव थानाय गासै दख'रा एबसुखौ लानानै सिमेन्ट सापरनि सानजारि नोगोराव थानाय जिल्ला एबसुनि गाहाय मावख'आव एबसुनि गेदेरथार नोजोर, थां माव आरो जौगा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो आफादारि बिथिङाव आजावनाय माखासे थांखि मावथांखिफोरखौ आबुङै मावफुंलांनांगौनि थांखि आरो नोजोरखौ लानानै मैया बेलासिनि 1 रिंगानिफ्राय मावफारिया मावबादा खुंनाय जायो। मख'जाथावदि मावफारिया मावबादाखौ मेहेरगोनाङै बेखेवनानै होयो। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मुरसि खनेन्द्र बसुमतारीया हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुरसि दिपेन बर'आ आफादनि थांखि आरो मावथांखिफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। लोगोसेयैनो बे मावफारिया मावबादायाव मिरु एबसुनिनो लेङाइ आफादगिरि मानगोनां मुरसि खोरोमदाव औवारियाबो बाहागो लानानै आफादनि आफादारि बिथिंनि सोमोन्दै बुंथियो। मैया बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारनो जननेता बिम्बर देउरि बान्थाखौ गथायबाय। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिया अल इन्डिया ट्राइबेल स्टुडेन्ट एस'सिएशन आसामनिफ्राय बर' हारिजों लोगोसे ट्राइबेल माहारि आरो थागिबि माहारिनि मोनथायनि थाखाय गोबाव सम खामानि मावबोनायनि थाखाय जननेता बिम्बर देउरि बान्थाखौ मोननो हायो। बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारनि नाजानायाव बिटिआर हालामनि दाब दाब जायगायाव एफसिआइ फुड कर्परेसन अफ इन्डियानि प्रसेसमेन्ट सेन्टार गायसननाय जादों। बेनि हेफाजाबै आबादारिफ्रा मुलाम्फा जागोन। बेबायदियैनो मुसलपुर समस्तिनि अदालबारि हालामावबो प्रसेसमेन्ट सेन्टार गायसननाय जादों, जेराव नोंथांनि माइखौ भारत हादरनि बेसेन बायदियै 700 राङाव होनाय जागोन होनना बिटिआर निएम राकेश ब्रह्मआ फोसावदों। बेनिखायनो गासैबो मुसलपुराव थानाय एग्रिकालचार डिस्ट्रिक्ट अफिसाव रेजिस्ट्रेसन खालामफैनो एम राकेश ब्रह्मआ खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सानि मानास हारिमायारि हाग्रामानि साखाथि ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो उदाङै बेरायग्लांना गिख्रंथाव थासारि सोमजिहोबोदों माखासे मुफुरा। साननैसो सिगां मानासनि रोजा हाग्रा सिंनि गेजेराव उदां खालामना होनाय जादोंमोन मासे मुफुरखौ। मैया फिन गुबुन मासे मुफुरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनायाव रायजोनि गेजेराव गिग्लंनाय थासारि सोमजिदों। जोबथायाव रायजोनि हेफाजाबाव हाग्रा बिफाननि सोद्रोमाफ्रा मुफुरखौ हमनो हायो। मानास हारिमायारि हाग्रामा गेजेराव मुफुरखौ उदां खालामना होनो थांदोंमोनब्लाबो मुफुरा लोमजानायनि थाखाय हाग्रा बिफाना फिन बिफाननि मावख' न'आव लाबोफिनना फाहामथाय होनाय जादों। मुफुरा आथिखालाव मानास हाग्रा बिफाननि आखायाव दंसै। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। आरोबाव अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।